Hai everyone, खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि YouTube चेनेलाव फिन खेबसेबाव बरायनाय थाबाय। लोगोफोर आं दिनै न'निफ्राय भिडिअखौ स्टार्ट खालामदों आरोना। आं दा गुवाहाटीयाव हाबा जानो थांनो नागिरदों। बेखौनो नोंथांमोनजों एसे शेयार खालामनो सानबाय आं। लिमालायो बेखौ थांबाय थानोसैनो लोगोफोर नायलांबाय थादो भिडिअखौ। Rumah putri dulu ngembali ke gimana dulu saya coba tawar hijau dulu lagi selesai woi di sini mau di dulu video mana ni tadi? Mundir kerja kian no? Logoper jeng haba mengkabai dasu. Hai logoper. Tina tu juga sudah ngambil yang dah. Hai Tania ya. Nyala lagi deh nak. Lala sebentar. Ibu. Maya. Logoफोर फैनाया क'क्राझारनि आरोना सोरबाफोर जुदि फैनायखौ सिनाय मोननाय दंब्ला कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरदै मा मा गिदिर मा मा फिसा
लोगोफोर नैबे जानायनिया नै Gulala. लोगोफोर जानोसै बोरमा बेदर पनिर मुरि घन्टा फान्थाव फ्राय चाटनि आलु फ्राय ओंखाम जाखांबाय लोगोफोर नै दै गाखिर जानो लायनोसै मिथाइ जालायनोसै लोगोफोर नै बेसानि आदै आइनि बिबथैनि फिसाजो इसोरो नैबे फिसाजो गोदान नैबे फिसाजो उदै आइनि बिबथैनि लोगोफोर दा दरालानि न'आव थांगासिनो जोङो खनसे हाबना फैनोसै दरालानि न'आव हाबाया भुबनावसो जादोंमोन ना दा दरालानि न'आव थांगासिनो जों लोगोफोर देखायगासिनो दङ दे लोगोफोर आं न'आव मोनहैनानै दरालानि न'आ माबायदि पाहार गोजौ दरालानि न'आ लोगोफोर थांगासिनो जों दा लोगोफोर दरालानि न'आ मोनबाय लोगोफोर पाहार गोजौ बिराद मेंजोब्बाय
माबानो माबा जायो माबा थायो न' लोगोफोर दा न'आव थांगासिनो 어디 튀어나온 거 알다. 이브레리 마바.